रायजोफोर, जोंनि गासैबो रायजो राजाफोर, जोंनि आदै मादै आरो आदै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेराव दं नाय। दिनै न' बाङा गासिबो सोलां बालां जाजोब्बाय, बायजोबलांबाय। बिथांमोना दिनै जेबो लाइ लथर गैया, नुदों हनै गासिबो दैयाव बाग्रिलांगासिनो। बे दैया सानफ्रामबो जोंखौ सुख गैया बुख गैया। दिनै हाथाय बाजाराव थाङो, जोंनि थफ्लाफ्रा बेयावनो गोजावनानै थांलाङो। दिनै जोङो माबा मोनसे आलु सेरसे दालि सेरसे बायना लाबोयोबा बे दैयावनो जोङो गोजावनानै जोंनि मैगं थाइगङा गोजावलाङो। दिनै जोंहा सान्थि गैया। दिनै नै दिनै 4था टाइम जानोसै, दा हराव मा जागोन, जों बहा थागोन? जों जेबो जोङो सुबिदाखौनो मोनाखै। जोंनि थाखाय सोर सुबिदा खालामगोन? रायजोफ्रा नाय बेखौ। जों दा बिनि थाखाय मा मा बेबस्था मोनगोन? रायजोफोर नाय, अन्नानै जोंखौ माबा मोनसे सुबिदा हो। जों खावलायदों आदै मादैनि थाखाय, बिथांमोना बोराय बुरि जेरावबो खारनो थाखाय राहा गैया। दिनै बे जायगायावनो बिथांमोना गथ' गथाय फेदेरनाय, बेयावनो थांनानै थानाय, बेयावनो जानाय लोंनाय। नाथाय दिनै बिथांमोना जेबो राहा गैया। बेखौ आदै मादैमोननि थाखाय बयबो रायजोफ्रा सिन्था खालामनानै नायदो। दिनै बारि बागान गासिबो दैयाव थांजोब्बाय, गासिबो थांजोब्बाय। मोसौ मोसा दाउ मासे फिसिदोंमोन दैयाव थांबाय, अमा मानै फिसिदोंमोन बेबो दैयाव थांबाय, दिनै हराव थांबाय। मा खालामनो? दिनै बासन बथन गैया, बहा संनानै जागोन दा मोनायाव? दिनै मादैया दिनै जोंनि मेगनाव मोदै रुथु रुथु गाबनानै दङ नै। बेखौ आङो रायजोफोरनि सिगाङाव खावलायदों, रायजोफ्रा जाय जाय माबा मोनसे जुदि सुबिदा होनो हायोबा, अन्नाय दङबा जोंनि आदै मादैनि थाखाय माबा मोनसे बेबस्थाखौ खालाम। आं बेखौनो बुंनानै रायजोफोरनि थाखाय आङो खावलायदों। जै।